दिनैनि रादाबखौ फरायदों गंगाधर रामसियारिया। आसामाव थाबैनो गंसे बिदेश नबलां मावख' गायसनगोन। बे बिदेश नबलां मावख'नि जोहै पासपर्ट आरो भिसाखौ लानानै बिदेश दावबायनायनि बागै गुबुन गुबुन सिबिथाय एबा मिथिसारनि जुनै सुबुङा मिथिनो मोनसिगोन। मिरु बिदेशारि बिफाननि हादोरसा मन्त्रि भि मुरलीधरना साननैनि दावबायनायनि उनावनो मैया गुवाहाटीयाव बे खोथाखौ फोसावो। बिजेपिनि आसाम प्रदेशनि हादोरसायारि मावख'आव नुजानायनि बिबानगिरिफोरजों सावरायनाय समावनो मिरु मन्त्रि बिथां मुरलीधरना लोगोसेनो बुंबावदोंदि मोनफ्रोमबो सुबुं आफाद बियाबावनो मोनफायै पासपर्ट मावख' गायसननाय जागोन। बिनि सिगां गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वालजों मोनसे जथुमायाव लोगो मोनलायनानै एक्ट इस्ट खान्थि महरथिनि आयदाखौ सावरायबावो। बिथाङा आसामखौ लानानै सा सानजा ओनसोलनि हादोरसाफोरनि खोला सानजा एसियानि हादोरसाफोरजों गुबुन गुबुन थिंजायफोरनि मददारि बांथिजों एक्ट इस्ट खान्थिनि जाफुंसार महरथिनि आयदायाव जर होदों। जथुमायाव गिबि मन्त्रि सन'वाला बुंदोंदि एक्ट इस्ट खान्थिनि जाफुंसार महरथिनि गासैबो सा सानजा ओनसोलनि हादोरसाफोरनि गोबार खारथायखौ जाफुंसार होनो हानाय जाफुंदों। बिथां सन'वाला एक्ट इस्ट खान्थिखौ सा सानजा ओनसोलनि सरासनस्रा महरथिनि मोनसे गोख्रों राहाबो होननानै आजावनो मिरु सरकारजों सावरायगासिनो दङ। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ अख्रांमानि बेलायाव 2019 मायथाइया भारतनि थाखाय जोबोर मोजां थियारि एबा गोनांथि गोनां होननानै मख'दों। हादोर नाङैनो भारतनि नैथि अखाफोर दावबायनाय चन्द्रयान-2 श्रीहरिक'टानिफ्राय अख्रांमा दावबायनाय फारसे दावबायनायनि सावगारिखौ गोग्गाथिजों नायो। मैया आकाशबाणीनि मन की बात फारियाव हादोर बिदेशनि सुबुंफोरनि सिगाङाव गावनि गोसोनि साननायखौ फोरमायनानै गाहाय मन्त्रिया बे खोथाखौ फोरमायो। चन्द्रयान-2 नि दैथायनायनि सावगारि नायनानै हादोरनि सुबुंफोरनि गोसो गोग्गाथि, थुलुंगा आरो रंजानायजों आबुं जादोंमोन होननानै मख'नानै बिथाङा बुंबावदोंदि बे दावबायनाया हादोरनि लाइमोन समाजखौ बिगियान आरो दिहुनथिनि फारसे थुलुंगायारि खालामगोन। बिथां मोदीआ लोगोसेनो बुंबावदोंदि लेन्डार विक्रम आरो रभानि प्रज्ञा अख्रांमायाव सहैनो गोनां सेप्तेम्बर दानसिम दा गासैबो जोबोर लुबैनायजों नेगासिनो दङ। बिथाङा बुंबावदोंदि बोहैथि बोसोरनि मार्च दानाव भारतारि बिगियानिफोरा दैथायनाय ए सिटनि जोहै हादोरा 300 किल'मिटारसिम गोजानाव थानाय ग्रहसाखौल' 3 मिनिट समनि गेजेरावनो फोजोबस्रांनायखौ हाफुंथायो। बेनि जाउनाव भारत हादोरा बुहुमनि मादावनो बे हाफुंथायनि ब्रैथि हादोर महरै मिथिजाबाय। गुबुन फारसे हादोरनि गुबुन गुबुन बाहागोनि दैबानानि हाल-सालनि बागै मख'नानै बिथां मोदीआ बिनि जाउनाव खहा जानाय सुबुंफोरनिसिम फोनांजाबारि हादोरसाफोरजों लोगो नांनानै हेफाजाब खालामनायनि थाखाय दावहायारि सांग्रांथिजों खामानि मावनाय जागोन होननानैबो बानायाव गोग्लैनाय सुबुंफोरनो खोथा होयो। बिथाङा मौसुमि बारनि थाखाय गुबुन थिंजायनि बागै फोरमायबावनानै बिनि थाखाय रंजाखांनाय आबादारिफोरा दाउ दावस्रिफोरनि गोदै गाबज्रिनाय, दैजों लोमसावना जोंखोल जानाय दैबाज्रुम आरो मिथिंगानि खायमिया गाबखौबो मख'बावो। ओजोंहाय गाहाय मन्त्रि मोदीआ गावारियै आजावनाय दै खान्थिनि थाखाय मेघालयखौ बाख्नायनायनि लोगोसेनो इसेल' बिबांनि दै बाहायनानै मैगं-थाइगं दिहुनथायनि थाखाय आजावनाय राहानि थाखाय हारियानाखौबो बाख्नायो। बिथाङा बुंबावदोंदि 5 बोसोर सिगांनो आजावनाय जोंखोलथिनि दावबायनाया सुबुंनि गुवार बाहागोनि जोहै दा दावगादों आरो बिनि जाउनाव साखोन-सिखोन आरो अनामयनि बेलायावबो गोदान सोरजिथाया फैदों। बावैसोनि मन की बातआव बिजाब फरायनो खावलायो आरो बे आयदायाव गोबां मदद लानोबो हांख्रायो। गुबुन फारसे आगस्त दानखौ रायखांनानै फैगौ 15 आगस्तखौ मोजाङै जाफुंसार होनायखौबो बिथाङा लुबैदों आरो बेखौ आसा खालामो। बे फालिथायाव गोबांनि बाहागो लानायखौबो आसा खालामदों। बिगियानखौबो रायखांनानै बिथाङा बेखौ फरायनाय फरायसा फरायसुलिनि थाखाय सरकारि महराव कुइज बादायनायफोराव खालामनोबो खावलायदों। माइ गभर्नमेन्ट वेबसाइटआव गिबि आगस्तआवनो बेनि बागै मिथिनो हासिगोन। गंफ्रोमबो हादोरसायाव जागोन कुइजआव बांसिन नाम्बार मोनग्राखौ श्रीहरिक'टायाव लिंनाय जागोन आरो जेराव अख्रां हा लामायाव चन्द्रयाननि थाथिखौ थोंजोङै नोजोर बोनोबो हाबावगोन।
पिडब्लिउडि बिफाननि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया हादोरसानि दैबानायाव खहा जानाय लामा आरो माथावरिफोरखौ थाबैनो फिन दाफुंनायनि थाखाय थिनदों। दैबानायाव गबनायफोरखौबो दासिम गोबां मदद होनोबो सरकारा सानगासिनो होननानै बुंबावदों। ओजोंहाय हादोरसानि सरासनस्रायारि दैबानानि हालोदनि गोबां साबसिनाव फैफिनदों होननानैबो बुंनाय जादों। गं 17 जिल्लानि 300निबो गोबां गामिया दाबो दैबानायाव गबना दङब्लाबो एसे मोजांथिंबो फैदों होननानै बुंनाय जादों। आथिखालाव दैबानायाव 16 लाखनिबो गोबां सुबुं आरो 11 लाख हेक्टरनिबो गोबां आबादा खहा जाजादों। सा-सानजा ओनसोलनि गं 8 हादोरसानि गेवसारथि हाबाफारि महरथिनि नोजोरजों गुवाहाटीयाव सा-सानजा ओनसोल गेवसारथि सेन्टार गायसननो हा होनो मिरु सरकारा आसाम सरकारखौ खावलायदों। मैया गिबि मन्त्रि सर्बानन्द सनवाल आरो मिरु मन्त्रि महेन्द्र नाथ पान्डेजों सावरायनाय जानाङो। ओजोंहाय नुमुलिगड़ रिफिनारिनि दिहुनथाय गोहोआ 30 लाख मेट्रिक टननिफ्राय 90 लाख मेट्रिक टनसिम बांनायनि थाखायबो मिरु सरकारा 23,000 कौटि रां होनायनि थाखाय लानाय आगाना रायजोआव गोगोम सुबुं सम्पद सोरजिगोन होननानैबो गिबि मन्त्रिया आसा खालामदों। हादोरसायाव जापानी एनकेफेलाइटिस फारसे नोजोर होनानै फैगौ नभेम्बर दाननिफ्राय हादोरसानां बे बेरामनि जर'खा टिका होनायखौ दावबायसिगोन। सावस्रि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे खोथाखौ फोसावो। त्रिपुरायाव गुबुन गुबुन बिग्रायारि गौथुमफोरजों सरकारनि गोजोन गोरोबथानि बाहागो बादि हादोरसानि खुंथायाव थानाय बिजेपि आइपिएफटि सरकारा गुबुन गुबुन जायगायाव रेजिस्टार जाना थानाय मोन 984 बिग्रायारि बिथिंनि गसरखौ बोखारनाय जादों। हादोरसानि आइन मन्त्रि रतनलाल नाथआ रादाबगिरिफोरनि सेराव बे खोथाखौ मैया फोसावो। गुवाहाटी रेल स्टेशनाव मैया आफां आसामनि कामरुप एक्सप्रेस रेल गारिनिफ्राय रेल पुलिसआ मोनसे पिस्तल आरो माखासे गुलि मोननो हादों। सोरबा फाननो थाखाय लाबोदोंमोन होननानै पुलिसआ सन्देह खालामदों। नागालेण्ड सरकारा हादोरमायाव थागिबि सुबुंफोरनि फुन्जि थामथिम खालामनायनि खान्थि थिंनायखौनो मोनसे आयोग दाफुंदों। हादोरसा सरकारा नागालेण्डनि थागिबिफोरखौ सिनायथिनानै हादोरसासिम गुबुन हादोरारि हाबफैनायखौ आरो गुबुन सुबुंनि दिदोम थाग्रा थिलि होबथानायनि जुनै बे फुन्जिखौ थामथिम खालामनाय जादों। बे बेलायाव हादोरसा सरकारा मोनसे नटिफिकेसन होदों। नागालेण्डनि गोबां जनजाति गौथुम आरो नागा नङि सुबुं हारिनि थान्दैफोरजों सावरायनायनि उनाव सरकारा थागिबि सुबुंनि फुन्जि थामथिम खालामनो थांखि आजावनानै बे आयदाखौ दादोंमोन। इण्ड'नेसियानि लाबुआन बाजुआव जानाय 23थि बिभागनि प्रेसिडेन्ट्स काप बक्सिं बादायनायाव आसामनि जमुना बक्सार बिथाङा इटालीनि गिउलिया लामागाखौ 5-0 गलनि फारागथियाव फेजेननानै सनानि मेडेल आरजिनो हादों। मख'नांदि जमुना बर'आ थांनाय खेबाव मे दानाव जानाय इण्डिया अपेन बक्सिं बादायनायावबो सनानि मेडेल मोनदोंमोन। गुबुन फारसे खेब 6 मुलुगनां चेम्पियन मेरि कमआबो 51 किल'ग्राम दालायाव सनानि मेडेल आरजिदों। बादायनायनि गेलेनायाव मेरि कमआ अलिम्पिक ब्रन्जनि मेडेल मोनगिरि अस्ट्रियानि एप्रिल फ्रेंक्सखौ 5-0 नि फारागथियाव फेजेनो। आरो बेजों लोगोसे दिनैनि रादाबाबो एसेनोसै।